आङो बे बेवाइनि मुलिखौनो लांनानै मोनहैदों। माने सिगाङावहाय आङो बिराद उदैखौ गरम मोनोमोन आरो ओमफ्राय बेनि मुलिखौ जाबाय गैयाबाबो 2 मान्थस जाबायमोन आरो जाब्लाय। ओमफ्राय जेब्लानाखि जाबाय होमब्ला आङो कनसेप्ट जाबाय आरो दा गथ'आबो थांनानै दङ। दा 2 यार्स जाबाय उन्दैया, आंनि फिसाया, आंनि फिसा हिनजावसाया। दा नोंथांमोनाबो जुदि गथ'नि प्रब्लेम जादोंबा फैनानै लांफैनो हागोन, जेन' नोंथांमोनाबो गथ' मोननो हायो बेखौनो आं बुङो। हाबा जानानै बेसे गोबाव जाखो? आङो हाबा जानानै आङो 2 यार्स जादोंमोन। सिगाङावहाय आङो गथ'नि फेमिलि सानथ'वाखैमोन आरो ओमफ्राय उनाव सानबाय, ओमफ्राय बेबायदिनो एसे प्रब्लेम जाबाय। ओमफ्राय बे बेवाइनि मुलिखौनो जाबाय आङो दा, ओमफ्राय मोननो हाबाय आरो। मा मा गामि? आंनि गामिया आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझारमोन, आङो जरदामपुरमोन आंनि गामिया। ओमफ्राय दा आङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव आङो आंनि हासबेन्डजों आं जुलि जाफैबाय। ओमफ्राय दा जेनेबा गामियाबो बेवाइनिनोखा, बे एखेयानो। ओमफ्राय आङो बेवाइनि मुलिखौ जाबाय आरो जानानै दा मा। मा मुंजों गाबज्रियो? आंनि मुङा सान्थिना होनो, सान्थिना मोसाहारि। दा गथ'खौ मोननानै गोजोननाय मोनदों? औ, दा बुहुद गोजोननाय मोनबाय आङो। आं गुबुनावबो जेन'बा आङो मिथिबाय नालाय, जेन'बा आंनो आन्दाज मोनबाय, जेन'बा गथ'खौ प्रुफ मोनबाय। ओमफ्राय माखासे आंनि गामिनि मानसिफ्राबो माखासे सानै साथामसो बायदि मोनै दङ। ओमफ्राय आङो फनजों कन्टेक्ट खालामहरनानै बिसोरो दा लांफैबाय आरो ओमफ्राय दा सासे मोनहैबाय। ओमफ्राय माखासेफ्रा गावसोरनि आन्दाज मोननायावहाय बिसोरो माखासे मुलिखौ जादोंमोन आरो माखासे आर्ट मुलि जादों बिसोरो, गथ'नि एसे जेन'बा बेरेखा बायदि जाबायना बे मुलि जानाया। ओमफ्राय दा बिसोरो मोनथ'वाखै आरो माने आंनि आन्दाज हरदोंहाय आङो जादों आरो जेन'बा एसे प्रब्लेम मोननायखाय बे बेवाइनावहाय आङो आंनि हासबेन्डखौ सोंनो थिनहरबाय। बे बेवाइयासो रोङो खोमा साननानै सिगाङाव आं मिथियाखैमोन आरो रोङो ना मायो। ओमफ्राय दाना आंनि हासबेन्डआ फैनानै सोंबाय, ओमफ्राय दाना बेवाइयाबो आंनाव सोंहरफिनबाय माबायदि प्रब्लेम जादों। ओमफ्राय आङो खोन्थाबाय जेन' उदैया गरम मोनो आङो बेबायदि जादों होननानै। जेब्लानाखि बेवाइया मुलि हरो गाइखेरजों लगायना लोंनायनि, ओमफ्राय आङो जाबाय, 2 मान्थस जाबाय। ओमफ्राय बिनिफ्रायनो आं कनसेप्ट जाबाय आरो। बिदि प्रब्लेम दंना बोरै? आङो सिगाङाव माने बिदि प्रब्लेमाथ' आन्दाज मोनदों आरोखि आङो, माने उदैया गरम मोनो नालाय ओरै माबा जेनेबा बायरे जानायखौ आङो आन्दाज मोनबाय। ओमफ्राय बे बेवाइनि मुलि जानायजों लोगोसे आङो कनसेप्ट जाबाय आरो। दा बहुद लांगासिनो दं, हामगासिनोबो दं। दा माखासे गोजान गोजानाव बिसोरखौ आं मोननो हायाखिसै। सोरबा गुवाहाटि, सोरबा बांला बर्डार, सोरबा धुब्रि, ओमफ्राय सोरबाया बादि गसाइगाव, बेफोरखौ आं लोगो मोननो हायाखिसै। नैबे दा खुदैखौ आं लोगोसे आं लोगो मोननो हाबाय। दा ओरैबायदि आं होगासिनो दं गोबां। बेजों लोगोसे सोरबा बे गाराय जानाय, हाल गोदोनाय, खाय्या नांनाय, थनसिल, आखाइ लोरिनाय, बायनाय, बेफोरखौ आं होयो, होगासिनोबो दं। दा प्रुफ होग्राफोरबो थानो हागौ। आं बे मुलिखौ होगासिनो दं आरो आं दा बे होनाया 16 बोसोराव आगान सुरगासिनो दङ। मुलि बानायनायाव सोलोंनायाव नोंथाङा माबायदि? खस्थ'आथ' एसे खस्थ'आनो मोनो। खांनानै बानायनांगौ, बबेबा देनांगौ, बबेबा एवनांगौबो जायो, बे रोखोम आरो। थियारि खालामनांगौ? थाग थियारिया बेखौहाय आङो बानायखानानै दोननाय जायो। बानायखानायखौ माने आङो बे बुस्थुआ आर्जेन्ट नालाय बे बुस्थुखौ आं बानायनानै दोनो, जाहाथे गोजाननिफ्राय फैयो नालाय, जाहाथे मोनलांनाय बायदि, फैलानो मोनलांनाय बायदि। फैयाबो खोन्थानो हागौ, घुरायफिननो हायो बियो। बोरैया फैदों मोनलांदों, बेफोरबायदि आं जगार खालामना दोनो मुलिफोरखौहाय। बा सासे बे धुबुरिनि लांफैनाया 13 बोसोर जाबायमोननो, सासे आइजो बेखौ सिलिगुरिनिफ्राय सिलिगुरियाव लांदोंमोन, सिलिगुरिनिफ्राय लाबोबाय। ओमफ्राय बिदि फनफोरजों कन्टेक्ट खालामनानै फैदों आरो। ओमफ्राय लास्टआवहाय मानसियाथ' हामहैबाय, ओमफ्राय दाना फैयोमोननो। ओमफ्राय लेट्रिनाव थाङोब्ला गामला लानांगौमोननो, गामला गेजेरफ्राव गग्रानैसो बे फायखाना फैयोमोननो। ओमफ्राय लास्टआव खोन्थाना लांबाय बिसोरो, आं अजानि न'खौ नायथारगोन, आं बायदि बैसोनि मानसिया सानै फैफादों बिसोरजोंहाय। ओमफ्राय दा 13 बोसोर जाबायमोननो बे आइजोआ, बे आइजोआबो हामनानै दं। এখন आंथ' मबाइलबो बुनो रोङा नालाय, बिसोरनि नाम्बारखौ लाखिब्ला साबसिन जागौमोन आरो आंनावहाय बिसोरनि नाम्बारफ्रा गैया, बे रोखोम आरोखि। मादैनिखौ मा नाम होननानै बुङो? आंनि नामा जादों बिनिस्वर इस्लारि। गथ' मोननो रोङै आइजोफोरनि थाखायबो? औ, बेखौ बावबावदोंसो। गथ' मोननो रोङि आइजोफोरनिबो दङ, बेबो मोनग्राफोर मोननाया प्रमान दं, हनै बेहायनो दं बेवाइफोर आरो खाथि खालायाव दंमोन, बिसोरबो लोगो मोनफ्लामाखिसै। आङो दिनै हादानाव थांबायमोन खामानि मावनो, बे रोखोम जादों। मा मा बारायाव हरो ओरैनो ना? बाराय गैया बहाय, जिखुनु फैलानो मोनलांगोन बेखौबो, बेबो रेडि फैलानो मोनलांगोन। आंना न'खराव जायखिजाया बुरिया खिलिमा ल'नाय जादोंमोन। बे आदैनिजोंनो लांनानै हामहैदों। ओमफ्राय गथ' सानै, आरो गिबि सासे, ओमफ्राय सेकेन्डआव सासे, बेबो खर' बावनायाबो बे आदैनिजोंनो हामजोबनाय जाबाय। बेयो गथ'आ सासेया देरसिना जाबाय 12 बोसोर, ओमफ्राय सासेया जाबाय 5 बोसोर। माबोरै बिदि। खबर मोना? बिदिनो गामियाव सोरबा लांदोंमोन, ओमफ्राय बेखौ आदैनाव लाय होननानै खिन्थाहरनायखाय आं लांफैनानै बे हामहोजोब्बाय आरो आंनाव। सानबेसे लादोंमोन? हामनायाथ' बिदिनो खननै खनथाम लांफैनानै सिला रोदि थैनाय जादों आरो बेरामा। टटेलि मोजां जाबाय। दा थिगैनो दं, गथ'आबो थांनानै दंजोबो सानैबो। आथिङाव गथ' स्टेन जादों, बे स्टेन जानाया जाहैबाय बिजाब 25 गानसो सुजाबाय आं, हामासै। ओमफ्राय दाना बे आदैनावनो फैबाय, मोनलेबाय थायो, बेयो हामदों आरो हान्थुआव जानाया। एक्सिडेन्ट जानानै गाज्रि जादों। औ, मोनलेबाय थानाया बिनि आदैनिजों फुननानै जार्मान फुननानैनो हामनाय जाबाय, बेनोसै। चेनेलनिसिम आङो आंनिसिम खुलुमनाय आरो अन्नाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा नैबे 1 नं उदालगुरि, जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं उदालगुरियावहाय आं ओरैबायदि सासे आदैनिफ्राय मुलि लांनानै प्रमान मोनदों जे जिथु गोबां मानसियानो दा जोंनि बे अल आसामावहाय बा जोंनि बे अल चिराङावहाय पाइल्स बेरामफोर सोरबाफोर जाबाय बायदोंब्ला जोंनि नैबे आदैनाव फैनानै लांफैनो हागोन। चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि सान्थिपुर 1 नं उदालगुरि गामियाव आदैनि न'आ। दा आङो बिथांनिफ्राय मुलिखौ लांनानै गोबां प्रमान मोनबाय। आंनि फिसालाबो जादोंमोन, बेबो हामबाय लोगो लोगो। मानि खिनायाव थै फैनाय, ओरै खिथु लावननाय, बेफोर गासिबो माबाया आदैनि मुलि लांनाय लोगो लोगो हामजोबदों। दा जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवदि बिदि बिथाङा फाहामथाय होनो हाबाय आरो गोबां मानसियानो बिथांनि मुलिजों रैखा मोनबाय। दा सोरबाफोर खना खनलायाव मिथियैफोर दङब्ला देनां मबाइल नाम्बार होनाय जागोन नैबावहाय दा लिरनानै, ओमफ्राय बे मबाइल नाम्बाराव बुहरबानो आदैनि थंखौ मोनफैगोन। दा आदैनि न'आ 1 नं उदालगुरियावहाय पाइल्स बेरामनि मुलि हरो। दा आदैया गोबां मानसिया प्रमान मोनबाय। दा 6-7 जन आंनि लोगोफ्राबो दिनै प्रमान मोनजोब्बाय, बिथांनि मुलि लांनानै मोजाङावनो फैजोब्बाय। दा जोंनि बे ओनसोलाव सोरबाफोर जोंनि बे सुबुं माहारि बा जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोरबाफोर खना खनला पाइल्स बेराम दङब्ला बिथांखौ जगाजग खालामनानै आदैनिफ्राय मुलिखौ लांफैनो हागोन। दा बेखिनिखौनो जोङो नैबे निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जादों, जाहाथे बेरामखौ ओरैनो हामनानै हामालासे फैसा गारबाय थानाङा। मोनसे मुलि फुनगासेजोंनो आंबो प्रमान मोनदों। दा जोंहा न'खराव सानै जादोंमोन, बेबो हामबाय। आंनि लोगोफोर थिखादार लोगोफोर जादों, बिसोरबो हामजोब्बाय। फ्रायैनो गोबां फैसा खरस खालामालासे खम खरसजोंनो नैबे आदैनाव फैनानै लांफैनो थाखाय दा नोंथांमोनखौ नैबे निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जाबाय। गोजोन्थों।